दिनै आं थारैनो गोजोननाय मोनदों। आं मुस्रि रतेन्द्र दैमारि इउपिपिएल दलनिफ्राय नैबे 70 नं माजबार बिधानसभा समस्तियाव इउपिपिएल दलआ आंखौ बिजाथि महरै बेवहाय जुजिनो खाबु होदों आरो दिनै आंनि बिसायख'थिनि फोसावदिं महरै मानाव गेदेर जोंनि हान्जानि गाहाय बिथां प्रमद बर' बिथाङा बेवहाय केम्पेइन खालामनो फैदोंमोन आरो बेवहाय बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जनगोष्ठी माइनरिटी गुरखा बेंगली बिदिनो असमिया भागि आरो बिदिनो राभा हाजं गार' जेखिनि गासै जनगोष्ठीयाव दङ बयबो माहारिया बेवहाय आंखौ मदद होनो फैदों आरो बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो थारैनो साबायखर बावो आरो आं बेबायदिनो बिथांमोननि जि हहाय जि मदद आरो बेखौ आं मालाबाबो आं बावनाय नङा। बिथांमोना निस्सय आंखौ बिजाथि महरै देरहाहोनो नाजादों आरो आनान गसाइनि अननायाव आं देरहासार जानो हाथों आरो देरहाखांनायनि उनाव बिथांमोननि जि अननाय सिबिनाय आरो आंखौ जि मदद होनाय आरो बे ओनसोलनि गोबांथार जेंना लामा दालां आबाद फोथारनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै जोंनि समाज रांखान्थि बिथिं गासैबो बिथिङाव जों जेरै उन जानानै दङ बेखौ जोङो फोगोमनो नाजागोन आरो जोंनि जि गोलाव जुजिनानै बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरनि जेंना जेंगोनाखौ जोङो बे ओनसोलाव फोजोबस्रांनानै जोङो गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै अनलायनानै जौगाखां मोनसे बिटिआर ओनसोल जों सोरजिनो नागिरदों। बेनि थाखाय जों बिटिआर एकर्ड खालामनानै फैदों। बे एकर्डनि गेजेरजों जों बे ओनसोलाव जौगाखांनायनि थाखाय गोबांथार जोङो फसंथान मोनबोदों जेरै भैराबकुन्द ट्राइबेल इउनिभारसिटि जोङो लालपुरावनो जों अर्गेनिक इउनिभारसिटि लालपुरावनो जों अदालगुरियावनो एनआइटि मोनदों आरो बेफोर जोंनि नैबे आंनि जि जोनोम जायगा रेभिनिउ भिलेज हिसाबै फाकिदिया आरो नैबे फाकिदियानि आंनि जोनोम जायगा इक्राबारि आरो नैबे जि बेलटुलि नैबे डक्टर भुपेन हाजरिका रंगमञ्च बे आंनि जोनोम जायगा। दा बेखायनो आं बे ओनसोलाव रायजो राजाया आंखौ जि मिजिं थिनानै जौगाहोनो लुबैदों उन्नति खालामजानो लुबैदों आं बेखौ निस्सय आं फालिलांगोन। बिजाथि महरै आङो देरहाखांनायनि उनाव आं रायजो राजानि अननाय आरो सिबिनाय बिथांमोननि बोसोनखौ लानानै जेब्लायबो खामानि मावनो नाजागोन। दिनै बे हाबाफारियाव बेसेबांसो सुबुङा ज' जादों? दिनैनि बे हाबाफारियावथ' जोङो बारा प्राइमारि लेंहराखैमोन। जोङो नैबे खाथिनि जिखिनि प्राइमारि दङ रौतानि 3 प्राइमारि आरो जोंनि धनस्रय समस्तिनि जोङो 6टासो प्राइमारिसो लेंहरदोंमोन आरो बे लेंहरनाय हिसाबै जिखिनि प्राइमारिनि जोंनि इउपिपिएल हान्जाजों लोगोसे दिनै जोंनि दोलोखौ मोजां मोननानै जोङो सरकाराव दङखाय दिनै गुबुन गुबुन माहारिफोरा जोंजों मदद होनो फैदों आरो बे 6-7टा प्राइमारिजोंनो दिनै नैबे गेदारिंआ जादों। दा बेखायनो जों बुंनो हायो दिनै इउपिपिएलखौ रायजो राजाया मोनसे शक्तिशालि आन्चलिक दल हिसाबै बेखौ आवगायलांनो थाखाय बिथांमोना आगबारिबोदों आरो मदद होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा 12टा सिटआव 12टा देरहागोन इउपिपिएलआ मोनसेबो देरहाना बुंदों बेनि बागै मा बुंगोन? बिथाङा जेब्लायबो मिसा खोथा बुङो बिथांनि बुंनायनि ओंथि गैया। बिथाङा जोङो एकर्ड खालामखांनायनि उनावबो बिटिआर सुक्तिखौ मानिया होनदों। बे संबिजिरारि मोनसे आयेन जाबाय बेखौबो बियो मिन्थिया आरो जोङो सरकार दाबाय दिनै जोंनि सरकाराबो बायगोन होननानै बुङो। बिथांनि बुंनायनि जेबो भेलु गैया नोंथांमोना बयबो मिथिखायो।